खुलुमबाय रायजोफोर Why are गोजोन मोनाबिलिनि they गाहाम called हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय Fables are short बे साननैसो बिराद मुखुब दंबाय थायो आङो which tales which to प्रेक्टिस act in खालामनोबो समखौनो different मोनाखै situations. गावनि What lesson पार्सनेल do खामानि we learn from the story about नै the फिसाजोआबो fox फरिखा and खाथिसै the ओंखायनो grapes? The सम मोना lesson मोना we learn from the ओरै मिलायबा story ओरै is जाया ओरै that मिलायबा ओरै people जाया tend जागासिनो to दं find first. Lesson 13. एग्जामनि प्रिपारेसन जागासिनो दं What नै are fables? Why are they called wish फैगौ tales? 13 Fables are फेब्रुवारिनिफ्राय short एग्जामा stories. They are wish बिनि tales सिगाङावनो which to आंथ' न'आवनो act in थाथेरनो मोना बारा different situations. फोरोंनोबो मोना बिमायासो फोरोंबाय What थायो lesson do we learn गाव हारसिङै from the फरायो ओमफ्राय story about the fox आंनाथ' and नै the grapes? The फैगौ lesson we 10 learn अक्ट'खालि from आरो the जोंना story is that people सेन्ट्रेल tend बिसानि to आफाद find नेहाथारि गुरु पबित्रनि हाबाबो दङ will what they cannot हाबायावबो have. Who was थांनांसिगौ जाहैबाय Aesop? उपायथ' गैया What खास do लोगो जाहैबाय we know about him? Aesop was a slave who lived in Greece over 2,500 years ago. Not much is known about him except that he was much wiser than his master. What question did Junctus ask Aesop? Junctus asked Aesop what he could do if he ever tried to run away. Who did Aesop reply to this question? Aesop answered that he would be honest and faithful whether Junctus buy him or not, but he could not promise to not try to run away. How did Aesop help Junctus get out of performing the dirt? Aesop helped him by asking to put a condition that Junctus will drink up the sea, not the rivers and streams. Why did Insan survive? Hindi moral science, EVS. GK nato ana complete जाबाय. बेखौ फरायखांनानै रायजोफोरनो हिन्दी मेथाइ दोंसे खननानै खोनासंलाय मामाया ओरैनो आंथ' बुंबाय थाखादों रायजोफोर मिउजिकखौ आं फोरोङाखै गाव हारसिंनो ओरैनो सम सम बे मबाइलफ्राव खोनासंनानै गोसोआव लायो खिन्थु वर्डिं माबाफोरखौ बिराद गोसोआव लानो हायो बिराद गोसोआव थायो आरो मेथाइफोरखौ टिउनफोरखौ गोसोआव लायो खिन्थु माबोरैहाय मा सिस्टेमाव खननांगौ बेखौ आं दाबो फोरोंनाय जायाखै नालाय ओंखायनो बारा मिथिया आरो जेनेबा खनो ओरैनो हारसिं खनलाबायो Journey through the night over roads, each seemed to them that their loads were growing heavier and heavier. Okay, ओमफ्राय दा खनसै दा दोंसे खोनासंनानै रायजोफोर गोरोन्थियाथ' जाखागोन माने जेबो सोलोङाखै नालाय दिनै फिसाजोनि खननायखौनो ओरैनो दोंसे खोनासंनोसै इतना बताए कोई कैसे तुझसे दिल न लगाए कोई रब्बा ने तुझको बनाने में कर दी है हुस्न की खाली तिजोरिया काजल की सियाही से लिखी है तूने जाने कितनों की लब स्टोरिया केसरिया तेरा इश्क है पिया रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं दिन बीते सारा तेरी फिक्र में रंग जाऊं जो मैं हाथ लगाऊं चंदा भी दीवाना है तेरा जलती है तुझसे खाली चटोरिया बेनोमोन रायजोफोरनि फिसाजोआ जाबा दाजा खननाया गाव हारसिङै गोसोआव थानायखौ खनबाय
माबायदि मोनदों मामा खननानै आंथ' जायाखै बायदिसो मोनदों ओमफ्राय अन्नानै रायजोफ्राबो कमेन्ट खालामना होदो आंनि मेथाइ खननाया जागोन ना जायाखै थिगानो जादों दे अन्नानै रायजोफ्रा बाबानि चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो खुलुमबाय जाबायदि मा बेनोमोन दिनै जोङो मा होनो लेखा फरायनायनि सम नालाय ओंखायनो ओरैनो दसे नोंथांमोनजों बे साननैसो नुजाथिनो हायैखाय ओरैनो फिसाजोखौ लाफानानै दसे नुजाथिफैबाय रायजोफोर सुबिदाफोर जायोब्ला गाबोनफोर समफोरफोर मोजां कन्टेन्ट लाबोनो सेस्था खालामगोन मा होनो बे साननैसोआव प्रग्रामबो दंनाया प्रग्रामनि एसे प्रेक्टिस खालामनांगौ दङ प्रेक्टिस खालामनो सम मोनाखै प्रेक्टिस खालामोब्ला नोंथांमोनखौबो खोनासंहोनो आं नाजागोन दैथायहरगोन भिडिअखौ दिनैनि बे फिसाजोजों दसे मा होनो सावरायनाय बा खननायखौ बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर गोजोन्थों खुलुमबाय